आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै आसामाव थानाय जेंना गोनां बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गं 1000 फरायसालिफोरखौ साखोन सिखोनै खालामनो थांखि लानाय जादों। बेखौ नोजोर बोनानै बिजनी दखरा एबसुआ चिरां जिल्ला एबसुनि मददजों बिजनीनि सिङाव थानाय बनबाजार दालाइ एबसुनि सिंनि सासेल' फोरोंगिरि थानाय 2 नं फरायसालि गुदि फरायसालिखौ साखोन सिखोन लाखिनाय आरो 1 बोसोरनि थाखाय बेसेन नाङै सासे फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौ बेखेवबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म। लोगोसे बाहागो लाबावो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मुसाहारि, 15 नं बेटेलियन एसएसपि कुमारसालिनि इन्सपेक्टर जितेन रसिं, 17 नं सबाइजार समस्तिनि आगुनि एमसिएलए गुनेश्वर गयारी आरो ओनसोलनि गासै सानसुमै मेलेमजिबि लोगोसे गोबां फरायसाफोरा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दिनेश ब्रह्म बिथाङा फोरमायोदि मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला बिनि बिजों रावा थांनानै थानांगोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' फरायसाफोरखौ आदब आरो गुन गोनां फरायसा खालामनो थाखायनो गुदि फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला बिनि बिजों रावा थांनानै थानांगोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' फरायसाफोरखौ आदब आरो गुन गोनां फरायसा खालामनो थाखायनो गुदि फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो जायफोर फरायसालियाव 30 नि बारा फरायसा दं नाथाय सासेल' फोरोंगिरि दं बैफोर फरायसालियाव एबसुनिफ्राय सासे फोरोंगिरि थिसननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव जों मोनसे मावथांखि आजावदोंमोन आरो बे मावथांखियानो जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बे मावथांखिखौ बिथा खालामनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो बर' बिजोंनि फरायसालि गुदि फरायसालि जायफोराव 30निबो बांसिन फरायसा दङ नाथाय सासेल' फोरोंगिरिया बे फरायसालियाव माने गथ'साफोरखौ फोरोंथाइ होबाय थादों। बैबायदि फरायसालियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोङो फोथायनाय दङ जे मोनसे हारिया थांना थानांगौब्ला बिजोङा थांना थानांगोन आरो मोनसे हारिया थांना थानोब्ला बिनि रावा थांना थानांगोन आरो जों बेखौ बिथा खालामनानैनो जेराव आसामाव बर' बिजोंनि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दङ आरो बैफोर फरायसालिफोराव जेराव 30निबो बांसिन फरायसाफोर दङ बेवहाय जोङो फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव सासे राफोद नोगोरारि बानायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सासेल' फोरोंगिरि थानाय फरायसालिफोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेसेन नाङै फोरोंथाइ बादा होनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बेबायदिनो दिनै 2 नं फरायसालियाव बे थांखिखौ बिथांमोना मावफुंगोन। बेवहाय दिनै जों मिथिगौ 1988आवनो बे फरायसालिया गायसनजादोंमोन। 34 इयार्स जाबाय। बेयाव बर्ड मिडियाममोन नाथाय एसामिस मिडियामा 5 बोसोरसो जालांबाय। बेवहाय स्टुडेन्ट गैयिनि थाखाय एसामिस मिडियामा बेयाव थाथ'नानै दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेवहाय 22 फरायसा दङ नाथाय बेवहाय बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय बर' बिजोंनि फोरोंगिरि गैया। बे दुखुनांथावना बाथ्रा। ओंखायनो बेखौ बिथा खालामनानैनो बिजनी दखरा बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसाफोरखौ फोरोंथायनि थाखाय बेसेन नाङै जों फोरोंगिरि बेवहाय थिसननाय हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसे आं फोरमायनानै मोजां मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो जों सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय थादों आरो जों उनावबो मावलांबाय थागोन आरो जोंनि जि मावथांखि 2021 मायथाइनि जि मावथांखि बेयो 2026 जोङो बेखौ सालायलांबाय थागोन आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बर' बिजोंनि फरायसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनोब्ला बेवहाय माखासे जोंहा खामानि मावनांगौ दङ। दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा जोंनि बर' हारिनि जिखिनि जोंनि माहारियारि आफादफोर दङ जोंनि दिथागिरि दङ जोंनि गारजेनफोर दङ बिथांमोनाबो खामानि मावनांगोन आरो जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादा जि जोङो फैबाय थानाय 20 बोसोरनि गेजेराव बर' बिजोंखौ जों मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव जों लांनो नागिरदों आरो जोंनि मावथांखि बे मावथांखिखौ जाफुंहोनोब्ला जोंनि फोरोंगिरि जोंनि दिथागिरि जोंनि माने इन्टेलेक्सुवेल जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनांगोन अब्लासो जोङो जोंनि जि थांखि बे थांखिखौ जों सहैनायाव जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथियो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन।
आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360